गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिफ्राय दिनै जोङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दा जोङो दिनै आफादनिफ्राय मोनसे भिडिअ लानानै फैनाय जादों। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि खेंफोरथिखौ हरबानो जाबाय आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां लाइक एन्ड शेयार खालामना होदो। दा दिनै जों बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मोनसे भाइराल भिडिअनि सायावहाय जोङो ससियेल मिडियायावहाय दा बार बार नुगासिनो दं। दा बेनि सायावहाय जोङो जे जाय मानसिया दा ससियेल मिडियायाव बे सिगाङाव आं बे भिडिअखौ होना होगोन। बे भिडिअनि सायावहाय भाइराल जागासिनो नङा होमबा, गुबुन हारि बांगाल हौवाजों नैबे बिनानावा माने मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जादों। बेनि सायावहाय जोङो दा बे मानसिया बेंगलर हस्क'टी एरियायावहाय थायो होननायलाय जोङो माब्रैहाय बेबायदि भाइराल जाखो, माब्रैहाय जोंनि बर' माहारिनि बर' आइजोआ सासे बांगाल हौवाजों बेफोरबायदि भाइराल जाखो, जों बेनि सायावहाय सुग्रोमनो होननानै दिनै फैनायलाय जोङो दा थि जायगायावनो सौफैनानै दा जों बेनावनो माबोरै भाइराल जाया, मानि थाखाय भाइराल जाया, जों बेखौ बिनिफ्रायनो सोंनानै लानो सानदों नोंथांमोन। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आङो बेनावहाय डाइरेक्टलि सोंनोसै। बेखौ लाना होनो माइकखौ ओरैहाय एसे खाथियाव ला। दा जोङो ससियेल मिडियायावहाय नोंनि नामखौ खोन्थाना लाबानो जाबाय। ससियेल मिडियायाव नुगासिनो दं नोङो जे सासे बांगाल हौवाजों मोनसे रुम सिङावहाय मोनसे भिडिअ फुटेज लानानै हंगारनाय बा भाइराल जानाय नङा होमबा। दा बे मानि थाखाय जादों, नों माब्रैहाय गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि जादों नोंखौथ' जोङो मिथिगौ। नोंहा हाबा जाखानायमोन अलरेडि। दा बिनि सायाव जोंनो खेंफोरथि नांगौ आरोखि। रायजो राजाफोरनि सिगाङाव हरबानो जाबाय। खुलुमबाय आइ आफा गासिबो बिदा फंबाय गासिबो बिब' बिनानाव, आंनिनो गामिनि गासिबो आइ आफामोन। दिनै आं नैबे मोनसे भिडिअ भाइराल जाबाय थादोंना, बेनि थाखाय भिडिअ लादों सारमोनहा फैदों आंखौ नै रायलायनो। नोंनि नामखौ खोन्थाहरग्रो दे। आंनि मुङा प्रिमिता नार्जारी। गामियाव आंखौ गामिया मा गामि? थालिरबारि। अबेनि? थालिरबारि, खुंग्रिं थालिरबारि, चिरां डिस्ट्रिक्ट। चिरां डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामियाव कम्पासि नार्जारी होननानै गाबज्रियो। ओमफ्राय दा बे भिडिअ भाइराल जागासिनो। दा आंजोंनो जे थायोमोन बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव, गथ'बो दंखायोमोन। बे भिडिअ भाइराल जानाया नोंनि मार ना नोंनि नङा, बेखौ जोंनो नांगौ। बे भिडिअआ आंनिनो सार। ओमफ्राय बे भिडिअखौ आं बानायनो गोसो जानानै आं बानायाखै। माने आंनि सासे माने आंजों फैफानाय हौवा दंमोन नालाय, जों सानैजों 5 बोसोर जाबायमोन थानाया। मा नाम बिनिया? बिनिया बिद्दाव नार्जारी बुङो, ओमफ्राय गामियाव बादाम नार्जारी बुङो, आरो बेवहाय बेंगालराव राजु होननानै मिथियो। ओमफ्राय नामा मोनथाम, नामखौनो आलो आलो लाजोबो। बियो खुंग्रिं आवजारगुरिनि सार। ओमफ्राय दा माने बे भिडिअ भाइराल जाबाय थानाया दा बिनि नारसिननायावनो जादों सार। मानो होनोबा बियो आंखौ नारसिनबाय थाबाय, बुंबाय थाबाय। माने बे गंसे गारि लादोंमोन आरोना सिगाङाव, पालसार गारि। बे गारि लानायाव माने फैसा 35,000नि लादोंमोन। 35,000नि लानायाव ओमफ्राय फैसा हरजोबनो हायैनि बेनाव फैसा लादोंमोन। ओमफ्राय दा बेखौनो माने फैसा हरनो हायैखाय आंखौ पार्टियाव लांनानै जुर जुबुस्थि भिडिअ खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो, जयैनो दंजोबखायोमोन। दा बियो साइडआव थाबाय गावस्रा। ओमफ्राय जों सानैखौ आरो आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना, बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ, आंनो नांगौ, बिदि होननानै माने फैसा लादों आरो, फैसा जादों आरो बिनिफ्राय। फैसा जानायखाय बांगालनिफ्राय बेसेबां जाया? 15,000। 15,000। दा बे 15,000 फैसा जानानै नोंखौ बे भिडिअखौ बानायहोदों? भिडिअखौ बानायहोदों। ओमफ्राय आरो जौबो लोंबाय नालाय आंबो, ओमफ्राय आंबो हमथास्लाबनो हायासै माने भिडिअ बानायफ्लांबाय। नोंबोथ' बुजिनांगौमोन ना, सासे बर' बिमा जानानै नङा होमबा, सासे गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि नोंबोथ' लानो नाङामोन भिडिअसखौ। आं लानो गोसो गैयामोन। मा होनो, आंजों बिदिनो हराव दावराव दावसि जालायखाबाय। ओमफ्राय बिदिनो दावराव दावसि जानानै आंखौ बुथारनो मानो बिदि होननायखाय आङो माने गिनानै दा थांफानाय जादों आरो बेजों। ओमफ्राय थांफानानै बिदिनो माथो खालामनो, ओमफ्राय भिडिअ खालामनांबाय। जोंखौ सानैजों दोनबाय, गावस्रा साइडआव थाबाय। ओमफ्राय आंनो खालामदों आरो, भिडिअखौबो आंनो खालामदों। ओमफ्राय आङो अखानायै ज' फेगानानै भिडिअखौ दानना लाजोबदोंमोन।
ओमफ्राय दा बे भिडिअ दाननायखौनो बियो गासिबो नायनानै आंखौ लक खेवहोनानै बुयै लक खेवहोनानै ओमफ्राय भिडिअखौ रिकभार खालामनानै लाफिनजोबदों बियो। ओमफ्राय दा गावहा हिनजाव गोदान लानांगौ नालाय फेसबुकाव गोदान बिदिनो एकदम फेसबुकाव नाम्बार लायै सिख्लाफोरजों फन रायलायबाय थायो मायो बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो। ओमफ्राय दा बेवहायनो आं बुंदोंमोन आरो बेबायदि जानो नाङा मानाङा होननानै, बुंबाबो लाया दा माथो खालामनो। ओमफ्राय बियो गावनो दा हिनजाव सासे गथ' गोनांखाखौ लानानै फैबाय, दा हमजाफैबाय, हमजानायाव दा आंखौ माने आंखौसो हमहोदों, आंखौसो लेख'सन हरदों होननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै हगारबाय आरो। दा बेनिफ्राय नोंखौ जेनेबा बै समाव नोंहा हाबा जाखानाय होननानैबो मिथिदों जों गामियाव। औ नंगौ दा? नंगौ, आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ। दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव। आङो आंनि बाबुखौ 5 बोसोरावनो गारनानै फैनाय बायदि जादों। 10 बोसोर जाफैबाय दा। गथ'आ सोरजों दं? गथ'आ आंनि फिसायजोंनो दङ। दा नोंनि बे फिसायजों नोंजों सोमोन्दो दंबावो ना गैला? जेबो सोमोन्दै गैया, जोंहा जेबो सोमोन्दै गैला। डाइभर्स जाबाय गामियाव नामा? डाइभर्स जाखाबाय, माने गासिबो डिसकास जाजोब्बाय। बेनिफ्राय जेनेबा नैबे भिडिअआ बेसे गोबाव जाखो दा भाइरेल जानाया? भिडिअआ 1.5 बोसोरसो जाबाय सार। औ, डाइभर्स जाखांनायनि उनाव? ओहो, डाइभर्सआ 5 बोसोरानो जाबाय सार। बेखौनोथ' डाइभर्स जाखांनायनि डाइभर्स जाखांनायनि उनाव बे भिडिअआ नै 1.5 बोसोर जाबाय आरो भाइरेल जानाया। भाइरेल जानायाथ' दासो, ओमफ्राय भिडिअआ 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोराव दा बियो गाव हिनजाव गोदान लाबोफिनबाय नालाय, दा बेखौनो रिकभार खालामनानै आंखौ भाइरेल खालामबाय। माने आं हमहोदों होननानै, आंखौ हमहोदों होननानै, माने गावनि बिबाजै असे आरोना बे रमला नार्जारी होननाय, बेनो भिडिअ फट' गासिबो हरजोबनानै आंखौ गाज्रि बिदिनो बायदि बुंनानै हरहोदों आरो बुंदों। ओमफ्राय जोङो गासिबो न'खरै फेमिलिसो थायो, गासिबो आइ आफामोन, बाबुमोनबो दंजोबो, गासिबो जयैनो दंजोबो। गावनो बेबायदिनो खालामहोबायबालाय आं माथो खालामनो, आंखौ निमाहा होदो। दे, जिखुनु जाया नोङो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो नाङा। दा गुबुन जोंनि अनेक बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जानानै दं। दा बेफोरबायदिबा जोंनि हारि माहारिनि सिनायथि बा इमेजआ बहाय थांगोन, नङा होमबा? बयबोथ' गाज्रि होनगोन। दा बयबो नोंखौथ' ससियेल मिडियायाव दा नुनानै नोंनि सायावथ' रावबो मोजां कमेन्ट होआखै जानांगौ। दा बेनिखायनो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोननाय नङा। दा दिनै जोङो क्लियार लाफैबाय रायजोफोर बिनि सायावहाय। बेबायदि नंखाया आरोना, माने आङो फैजेननायनिफ्रायनो आङो मालायनि न'आवसो खामानि मावनानै जाखायो, गथ' नायनानै थाखायो सार। दा नेक्स्ट जुदि नोंनि सायावहाय बेफोरबायदि आरो भाइरेल भिडिअ जाबावोब्ला, फैबावोब्ला, बा माबा मोनसे नोङो गोदान बेफोरबायदि गोरोन्थि मावबावोब्ला, जों खिन्थु जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननिफ्राय जोङो स्ट्रंलि एक्सन लानाय जागोन। बे खनसेखौ जोङो निमाहा होबाय, रायजोफोरनावबो निमाहा बिहरबानो जाबाय। औ, आंखौ निमाहा होदो आइमोन आफामोन गासिबो बिब' बिनानाव जा गामिनि, आंनि आंगोनि गामिनि रायजो राजाफोर, आंखौ निमाहा होदो। गोरोन्थि जाबाय, आंनि गोरोन्थियाथ' आंनि नङा, होमब्लाबो आंनो भिडिअ खालामनाय हिसाबै आंनि गोरोन्थि जाबाय, आंखौ निमाहा होदो। दे, बेनिफ्राय बिफानो हरदो। बेहा बिफाबो गावजोंनो लोगोसे थाखायो रुमावहाय। जों बेखौनो नायफैदों आरोखि। दा रुमाव गावसोर जयैनो थायो, सोरजोंबा थामारो नामा होननानै जों नायफैदोंमोन नालाय। दा बिफानिफ्रायबो जों फंनैसो बिबुंथि लानो सानदों। दे, जोंनि खाथियावलाय एसे। खुंग्रिनि रायजो राजाफोर, आंनि फिसाजोजोंनो आं थायो। आं फैनाया बावाखै, ओरैनो 4 माससो जाबाय खोमा आं फैनाया। ओमफ्राय दा फिसाजोजोंनो थायो आङो। दा फिसाजोआथ' बेबादि नङाबादि आंथ' नुगासिनो, आंबो डिउटियाव थाङो। दा मोनायाव फैनानै ज' बाहायनो जायो, आङो बावनो थायो। दा भाइरेल, मानि थाखाय भाइरेल जादों बेखौ आङो एसेबां मानि मिथिया। ओमफ्राय बेनिफ्राय दाथ' आं नुगासिनो, दा नङाबादि आरो बे भाइरेला। ओमफ्राय दा बे हौवायासो दा माने भाइरेला नंगौ, मिथिबाय? भाइरेला नंगौ, नङा होमबा? भाइरेलाथ' नंगौ। दा नोंसोरो माने सिगां समाव जानायमोन, नङा होमबा? बे भाइरेला दाथ' जों बयबो नुबाय, नङा होमबा? नोंनि फिसाजोनिनो भिडिअ, नङा होमबा? बियो नोंनि फिसाजोआबो सिमान जाखाबाय। दा जिखुनु जाया, रायजोफ्रा माने गाव जाय मानसिया दा भाइरेल जादों, नंगौबाबो निमाहा होदो बेनो रायजो राजाफ्रा, बे आंनि फिसाजोनि थाखाय। दाथ' आंजोंनो जयैनो दङ नै फिसाजोआबो। रायजोफोर, माने भाइरेल जानायाथ' नङा, नंगौ, नङा होमबा? दा गाव निमाहा बिबाय, जोंबो सावरायफैबाय। दा माने जोङो सावरायफैनायनि गुबै थांखियानो बेनो, माने जोंनि बर' आइजोफ्रा गोबां बेफोरबायदि
जाबोगासिनो नङा होमबा गोबाव समनिफ्रायनो दा बेखौ होबथाग्रा रावबो गैया हिसाबै दा बेंगलराव जानाय जाथाय हिसाबै